त्रिपुरा कक बरक मीडिया फोराम ताई त्रिपुरा हास्टेव कक बरकनि हुकुमो सामुं ताङै तंनाय सिनेमा खाइ तंनाय रोजाबै तंनाय टके खाइ तंनाय रक्तिनि सिनि खेरेंबार सालखबांमान चिबिनो बरक जनो कायसा एप्लिकेशन दै तंमानि जनो सानमुंरि मानि गोबांमा दङो रिपोर्टार रक जार्नालिस्ट रक सिनि ससियेल मीडिया सामुं तांनाय रक बरकनो वैक्सीन 18 नि प्लस ताई 44 18 निसिम 44 एज नि चिनि सिक्ला रकनो वैक्सीन प्रोवाइड खायनायनि बागै जों जातियाव चिनि खेरेंबार साकनाय न जों गोबांमा नवाय गोबांमा जातियावखा किन्तु जों रिमानिया ताबो खंगे तिनि जों आबारो खूब चिनि डॉक्टर रक सालायै आबानो ताबो प्रोवाइड खायमाखा तिनिनो जों र 300 टा हाई ओपन 18 to 44 नि सिक्ला सिक्ली रकनो वैक्सीन देनानै जों सेपमान खाबोबाय तिनि क्विक रेस्पन्स बायनो चिनि ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोरम ताई चिनि आर्टिस्ट रक चिनि कल्चरल एक्टिविस्ट रक बरक फाइ चिनि वैक्सीनेशन ना फाइका टेस्ट बु खाइजाखा मेन नांमान हेके टेस्ट खाइजाकनानि नांगो सिम्पटम टम खांके नों अवश्य नो टेस्ट खाइजाकदि टेस्ट खाइजानायनि बुकुं रगो दामानि आबो बाक्सा बाक्सा किरिजागा पारा रगो बुलायो रेख्रेगो हेल्थ नि वर्कर रगनो आबो बेलाय खेनो चाया चिनि तिप्रासा आमचाया एडिसि आमचाया ताबो टेस्ट कम ओंगै दङो पजिटिविटी रेट बु कम ओंगै दङो फियाबा गोबांमा तिप्रासारनो हामामा यांगै साक देरामानि कक्तमा जों साइमाने दङो एके ताबो फाइनाय तै हाति बारथामनिया गुलो थर्ड वेव फाइ दङो कोरोना भाइरस नि थर्ड वेव फाइके तेबो केरिमा संसा सेकेंड वेव बहायनोबा केरिमा संसा चिनि ऑक्सीजन नि मात्रा कमी वय ऑक्सीजन नाहाय मायं हामा मायांगै गोबांमा लोकरक थैमानि गोबां मै दं आबोनि बागै नों ताबो सकां निनि माने हेल्थ नि कोविड नि जे नॉर्म्स रकनो सोशल डिस्टेंस मास्क खबनानि अबरक नों मेंटेन मा खायनाय ता किसा हंगके टेस्ट मास्क जत कामी कामी उनो टेस्ट खाइजाकनानि नांगो टेस्ट खाइजाकमानि यागोल हंगके जदि नों तमुनो पॉजिटिव मानजा खाके लगे लगे नि ट्रीटमेंट हाना नांनाय हायके नि लांमा प्रॉब्लम फाइनायनि लांमा आरै बमानो आबोनि लगे ताइ किसा हंके वैक्सीनेशन 100% वैक्सीनेशन जों नाना नां चिंति प्रासार वैक्सीन नानानि गिरि जागो बुना तगना हिनो वैक्सीन नाया हिनो वैक्सीन मे मुसा किन्तु आबो भूल वैक्सीन किन्तु नाना नांनाय जों तासिनो डॉक्टर चिन अरनि खेरेंबारि डॉक्टर रति रंजन में जों आं कक्सामानि भूटान एक लोगे एक सप्ताह से 100% बरक भूटान हाई स्टेट कंट्री स्टेट बरक नाइबेखा वैक्सीन नाइबेखा कंप्लीट 100% भूटान चिनि तिब्रा सारन के ताबो फानसे हार्डली जों 10% से क्रॉस इंगिया खना वैक्सीन ना हारजाकमानि तां बागि हाइ दं आबोनि बागैनो जों आं कयनाय चिनि डिसि हाफांनि फासिंतै ताइ चिनि हेल्थ डिपार्टमेन्टनि फासिंतै ताइ चिनि ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोरामनि फासिंतै चिनि खेरेंबार सीएससी सेंटरनि फासिंतै जत हासिनि तिब्रा सारो प्लीज नरक टेस्ट खाइजाकदि वैक्सीन नादि पॉजिटिव अंखाके ट्रीटमेंट नाहारदि सोशल डिस्टेंस ताइ मास्क खबि तंबायनानि बागै आं कइजाबाय सर कैसे सुंगो अंखा कोविड वॉरियर्स जेटा शाखाम नायकुलनाय आदंसं ताइ कक्तमा थुमनाय बेदंनि आदंसं इनके नरकनि एडिसि हाफांबाय तिनि जे बरंनि उद्योगे तिनि जे वैक्सीन रोजाबै दं इनके जों नुखा फाइनान्सियल रगो शाखाम नायकुलनाय बायते कक्तमा थुमनाय रगनो हाफां गोबां बा सेब्रुइ दं जेटा स्टेट गवर्नमेंट रक इनके नरकनि एडिसि हाफांखे आबहाय तिप्रासा जरा ककबरक मीडिया फोरम बाय बा आलका कक्तमा बेदाक बाय सामुंतानो बरंनि बाय कुनु टांग बातां नाहारजो तेतत जों तो तिनिन सिमी स्टार्ट खायका कल्चरल एक्टिविस्ट ताइ ककबरक मीडिया ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम रक बाय फाइनान्शियल जों एडिसि आमचे जे जागाव अवेयरनेस कममै दङ वैक्सीन नाया टेस्ट खाइजाया आ जागाव स्पॉट थाङै जों बाहायके कैंपेन खाइमान आ जागा बाहायके टेस्ट खाइमान आ जागा बाहायके वैक्सीन दिमान जों आबो ताबक सामुं तांलायनाय आबोनि लगे लगे जों ताइ कैसा बाहायनो खाव चंलाय दङ सारा त्रिपुराव जों नांफोरो थैमाया ब्लाड माया और थै रगदिनानि बागैबो ताबो इ ब्लाड काइसे चिनि तिप्रासा सिक्ला सिक्ली रनि बिसिङाव ऑल त्रिपुरा जे थै दिना मुसुंनाय बरंनि काइसे ग्रुप खाइजाकनाय चिनि र खमुलुंनि हयते आबोनो जों मेंटेन खाइनाय तिप्रासा र कुनु जागाव थैमाया
थै मान थयं तंफोरो सिक्लारक जों अबायके साइडने बरो खाब्रुमै थै मारि फेनाय और खुमुलुंगन जों अबायबो सेटअप खायनाय खुमुलुंग सेटअप इया सान सिगां हयतोबा जिबि रग फानरिना नाङै मानो फेवा जों डाक्ति साइटकने और बाहायना आ सेटअप खायनायनि बागै त्रिपुरा सारक थैमाया आंगै लांमाता आरेथुन आबनि बागै अल त्रिपुरा कग्र मिडिया फोराम ताई सिक्लारक ताई जत सिनेमा खायनाय एलबाम खायनाय शर्ट फिल्म खायनाय अबरक सोशल मिडिया तंनाय रक जतनो ओ चिनि इ ब्लाड ग्रुप फायै बरंनि डिटेल्स ब्लाड ग्रुप फोन नंबर ईमेल आबरक रे बायनानि बागै जों कयनै ओमफ्राय चलो